जुजिनो हायाबा बुंनो हायाबा लिरनो हायाबा लोगोआव थाफा लोगोआव थाफानो हायाबा जायफ्रा खामानि मावगासिनो दं बिसोरखौ थुलुंगा हो आरो बेखौबो खालामनो हायाबा जायफ्रा खामानि मावगासिनो बिसोरनि गोसोखौ दा सिफाय मानोना नोंनि बाहागोनि दावहाखौबो बिसोरो जुजिगासिनो दं जोङो बेबायदि मोनसे हिन्दी खन्थाइ बिनि ट्रेन्सलेसन बिनि सायावबो एसे खामानि मावगासिनो दं बे एक्चुअलि रेसिडेन्सियेल production oriented drama workshop 26th of जुलाइ ना जुलाइनिफ्राय स्टार्ट जादों बे ओमफ्राय जोङो प्रडाक्सन मोनसे दिहुनगोन थुनफावथाय मोनसे बेनि मुङानो जाहैबाय रतन कछारी थुनफावथायनि मुङा थ' नोंथांमोननि हेफाजाबनि गेजेरजोंनो आं बयखौबो खावलायग्रोखाबाय गिबियावनो आं नाटकनि बाथ्राखौ बुंग्रोनोसै 15 आगस्ट जों सेलिब्रेट खालामगोन उदांस्रि सान भारतनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थानाय जोहोलाव दैमालु न'ब्लां अडिट'रियामाव बे 6 and 6 PM 6टा होनो हायो आरोखि 6टा बाजियाव बयखौबो जोङो बेहाय प्रेजेन्ट जाफैनो थाखाय हांख्रायहरदों रतन कछारी होनना बुंदों नोंथाङा मा आरो सोर लिरामोन बिनि थुनफावथायनि रतन कछारीया जों कनसेप्टनि सायाव खामानि मावो रतन कछारीया सोर होनना बुङोबा सोरैनो थाथ'सोंसै दासान्दि थ' रतन कछारी गेजेरावनो एसे ससियेल मिडियाआव दावराव जादोंमोन थ' जोङो बे मोनसे टपिकखौ लाना फैनो नाजादों थ' आं बेखायनो बयखौबो खावलायदों फै नोंथांमोना रतन कछारीया सोर मा बेफोरखौ स्टेजाव नुगोन आरोखि जों बेखौ जोंनि बेस्ट ट्राइ खालामदों बयबो बेखौ मोनसे लाइभलि मोनसे माबा होनो थाखाय बेसेबांसो गोलाव जागोन बे 77 मिनिट्स टटेल 1 घन्टा एसे बारगोन 77 मिनिट टिमाव साबैसे दङ टिमाव वार्कशपआव जों टटेल 28 दङ बे बाक्सा तामुलपुर चिरां क'क्राझार मोनब्रै डिस्ट्रिक्टनि उदालगुरिनि जों सासेयाव मोनासै नाजादोंमोन फोसावदोंमोन वार्कशपनि थाखाय नाथाय दा जोङो क'क्राझार चिरां बाक्सा आरो तामुलपुर डिस्ट्रिक्ट गंब्रै डिस्ट्रिक्टनि टटेल 28 जन दङ जों बेहाय फोरोंथाय होनाया नोंनो माबा दङमोन मेन्टर दङ बिथाङा गवालपारानि रयन्ति राभा बिथाङा कान्हायालालनि स्टुडेन्ट आगोल मणिपुरनि कान्हायालाल थ' बिथाङा एसे उसुबिदाखाय साननैनि थाखाय न'आव थांथ'दों गाबोन बिथाङा फैफिनगोन बाखि डाइरेक्सना आंनि माबायदि इमप्रुभ जाखो लाइमोनफोरनि जिथु फाव खालामगोन साखाफोरा आंथ' मोजां मोनदों जथेस्थ' माबा गासैबो रोंखा राखा गोजा नाजादों खस्थ' खालामदों फुंनि 5 रिंगानिफ्राय जागायो जोंना यगा क्लासजों मालाबा मोनानि 9टा 10टा जागासिनो दं दासान्दि 9टायाथ' माबाखा जागासिनो थ' मोजाङैनो खालामदों आं हपफुलि बै खालि मोजां मोनसे पारफरमेन्स जागोन अलमस्ट ओरैनो पारफर्मनि थाखाय रेडि अलमस्ट रेडि जोंनि एक्टिं लाइननिफ्राय अलमस्ट रेडि जोङो बाखि थाहैबाय माबा कस्टिउम सेटिंस प्रपार्टि माबा दङ आरो एसे हिस्ट्रिकेल माबा दङ नालाय थ' बेखौ एसे खामानि मावगासिनो दङ बेनि सायाव मा खावलायनो लुगैयो नायग्राफोरनिसिम बेनो फै बयबो माबा मोनसे मोजांखौनो होनगासिनो आङो बे फ्रि श' नाथाय जोङो मोनसे खरसा थायो नालाय बेखायनो जोङो पास बानायनानै वेल इउजारफोरनिफ्राय माबोरै खरसाखौ दिहुननो हायो बेखौ नाजादों आरो जोंहा बेहाय जोंजों लोगोआव दंफायो बनसु बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन बिथांमोनजों कलाबरेसनाव जों खालामदों अख्रां दि स्काइ जोंनि ग्रुपनि मुङा आरो अख्रां दि स्काइआ बनसुजों कलाबरेट खालामनानै बेखौ खालामदों आरो बिथांमोनानो बेफोरनि गासै माबाखौ लागासिनो आरोखि बेहाय जानाय लोंनाय ड्रामानि गासै माबाखौ बिथांमोना बेखौ एरेन्ज खालामगासिनो दङ बनसुआ नोंथाङा जिहेतु गावनि रोंगौथिनि नाजानायनि गेजेरजों दिनै प्लेटफर्म लाइमोनफोरखौबो सुबिदा होनायनि बा स्कप होनायनि माबा लादों आरो लाइमोनफोरनि थाखाय मा साननो हाथावना नोंथाङा साननो थियेटारनि थ्रु थियेटाराथ' ओरैबायदि मोनसे मिडियाम जाहैबाय आं बुंगासिनो दङ गले गले माने बे दा गान आवलानिल' जिनिस जानानै गैला कालसारल' गैला बे मोनसे वार्कशप फैनाय उनाव दा बिथांमोनजों सावराय नोंथांमोना दसे हायोबा बिथांमोना गावसोरनो खोन्थागोन मा जाखो बे चेन्ज जायो एक्सुवेलि लिडारशिप सोदोबखौ जोंना खालि पलिटिक्सआव लांनो नागिरो आं बेखौ पलिटिक्सजों रिलेट खालामनो नागिराखै नाथाय बेहाय जोङो मा नाजादों साफा जेन बिनिफ्राय ओंखारलाङोबा नट अनलि एक्टराथ' बयबो एक्टरखा
बिराद मोजां एक्टिं खालामखायो बयहाबो एक्सपिरियेन्स दंखायो नाथाय माबोरै समाजाव मोनसे लिड लाहैनो हायो जों जुदि गाबोन थियेटार मुभमेन्ट मोनसे खालामो गाबोन जुदि जों एरियायाव माबाफोर ड्राग्सनि एगेन्स्टआवनो खालामो जेनेबा हमना ला बायदि मैया एन्टि ससियेल एलिमेन्ट्सनि एगेन्स्टआव जुदि जों गाबोनो मोनसे केम्पेइन खालामनो गोनां जायो बे बिथांमोना जेन थांना बेहाय पार्टिसिपेट खालामहैनो हायो थ' आं बेखौ आसा खालामदों आरो बिथांमोनाबो नाजागासिनो आरो आं बे जिनिसखौ जेसेबां हायो सोना होनो नाजागासिनो दं आरो बिथांमोननि खर' मेलेमाव दासिम नोंथाङा थुनफावथायनि बेलायाव मोनबैसेसो बेबायदि आं साननांगोन टटेल 7सो जागोन नामा नैजों 7 आंथ' कन्सेप्टनिसो खामानि मावो नालाय आं गावनि मोनबासो खालामबाय आरो जोंहा डक्टर जितुमनि बसुमतारी मेम दङ बिथाङा जोंनि ग्रुपनिनो थ' बिथाङा लिरनाय मोननै खालामबाय जों थेंफाख्रि तहसिलदार आरो नांगोल जांख्रा हरनि सिमां बे शेक्सपियारनि मिड सामार नाइट्स ड्रिम बिदि मोनसे फावथाय दङ बिनि बे एडप्टेसन बर' थ' बाखि टटेल नैबे जों 8 जासिगोनदां आं एसे साननो नांगोन बावना दङ माबायदि जागोन रतन कछारिया सुपार डुपार हिट जागोन ना सुपार डुपार हिट मोनसे नाटक जागोन बयबो फैथों माबा मोनसे गोदान जिनिस मोनलांगोन आरोखि बे गेरेन्टि